खुलुमबाय, आं उदांस्रि मुसाहारि। बड'लेण्ड बुब्लिनि जानानै बयखौबो बरायना लाबाय। दिनै 8 डिसेम्बर 2024। नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि साना मानि थाखाय मिथिजायो एबा दिनैनि सानाव मा हाबाफारि फालिनाय जायो नोंथांमोननो फारि फारि बड'लेण्ड बुब्लिया फोरमायगोन। दिनैनि सानखौ बडी डे महरै फालिनाय जायो। बोसोरफ्रोमबो 8 डिसेम्बराव गासै बुहुमावनो गौतम बुद्ध आरो बिथांनि फोसावनायखौ मान होनो थाखाय बडी सान फालिनाय जायो। बडी साना बै सानखौ गोसोखांनाय जायो जेब्ला जारिमिनारि बुद्ध सिद्धार्थ गौतमया गियान मोनदोंमोन, जायखौ संस्कृत आरो पालियाव बडी मुङैबो मिथिनाय जायो। बेनि अनगायैबो दिनैनि सानखौ नेशनेल हेल्थ सेभिंस एकाउन्ट डे आरो कन्स्टिटिउशन डे अफ उजबेकिस्तान महरै फालिनाय जायो। नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि सानाव मा हाबाफारिजों मिथिजायो आरो मा हाबाफारिखौ फालिनाय जायो फोरमायबाय। गोजोन्थों।